नों फैफिनल' जोंदो। मा जागोन? जेरावखि थाया मानो, जेसेबां गोजान जायगायाव थाया मानो, नों फैफिनल' जोंदो। मा जागोन? गामिनि मुङा खारुवा आरो आंनि मुङा सपन बर'। जाथाया ओरैबायदि जाहैदों, थारमाने 22 थारिखै जोंहा बिसिया न'निफ्राय ओंखारलांदों टिहुआव थांनो होननानै आंखौ बुंलांदोंमोन। टिहुआव थांनो होननानै ओंखारलांनानै बिफाजैनो न' फारसे गिदिंबोफिनाखै। बबाव दं बबाव मायो आं जेबो मिथिया दाबो। मानो होनबा जोङो थानायावबो इनफरमेसन खालामदोंमोन, इनफरमेसन खालामबाबो जेबो माबा मोननाय जायाखै, मोनथिनाय जायाखै। अबाव दं अबाव मायो जों जेबो माबा मोनाखै। जेरावखि थाया मानो, आंनि बिसिया जेरावखि थाया मानो, जाहाथे न' फारसे गिदिंना फैयो। आरो सोरबा गोजानफोराव थाहैनाय लोगो नोंथांमोनाबो नुबाय बायोबा जाहाथे आंनि बे होनाय कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय। आंनो कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय आंनिया 8453507043। गथ'फोरा मानो होनबा हदाय दा गथ'फोरा फरायनाया, दा जोंहा सासे गिदिर सासेया जाबाय क्लास 9आव फरायबाय दं, सासे दं क्लास 6आव फरायदों, सासे क्लास 3आव फरायबाय दं। मानो होनबा फरायनायाव गथ'फोराबो एसे उसुबिदा मोनबाय दं आरो आंबो उसुबिदा मोनबाय दङ। आङो इ रिक्सा सालायो। इ रिक्सा सालायनानै आङो फुङावनो ओंखारलाङो, गारि सालायनो थाखाय फुङावनो ओंखारलाङो। आरो गथ'फोरा आं गारि सालायनो ओंखारलांबा जानाय लोंनायनि उसुबिदा, फारसेथिं आरो स्कुलाव थांनायनि उसुबिदा जायो आरो स्कुलनि फैनानै जानाय लोंनाय मोनजाफाया गथ'फोरा बिसिया। बेखायनो बेनि थाखायनो आं बुंहरदों बिसिखौ, आंनि जिथु बिसि बेखौ आङो खावलायहरो जाहाथे मोजाङै मोजां न'आव फैफिन। जेरावखि नों थाया मानो, नों जेरावखि थाया मानो, जेसेबां गोजान जायगायाव थाया मानो, नों फैफिनल' जोंदो। मा जागोन?